আজি আমি প্ৰায় 15টা কাৰ্যসূচী লৈ পেলাই সীমান্ত অঞ্চললৈ আহিছিলোঁ। বিশেষকৈ অধিকাংশ নামঘৰ, বাথৌ মন্দিৰ বা ব্ৰহ্ম সমাজৰ নামঘৰত আধাৰশিলা স্থাপন কৰিলোঁ। তাৰ লগতে আজি দিনটো বিশেষভাৱে উল্লেখযোগ্য দিন। আজি বাথৌ পূজা হৈছে। আমি ৰেংমা আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ উদ্যোগত ইয়াত অনুষ্ঠিত বাথৌ পূজাত অংশগ্ৰহণ কৰিলোঁ। বাথৌ দেৱতাৰ শ্ৰীচৰণত প্ৰণাম জনাইছোঁ যাতে সকলোৰে মংগল হয়। তাৰ লগতে ৰাইজক সম্বোধন কৰিলোঁ। এই অঞ্চলটোৰ উন্নয়ন আৰু বিকাশ ত্বৰান্বিত হৈছে। ৰাইজ সন্তুষ্ট। আহি থকা দিনত এই অঞ্চলত যাতে আমি ইয়াতকৈ অধিক সামাজিক কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে বাথৌ দেৱতাৰ ওচৰত আমি আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ। बर' माहारिनि आंगो गोजामसिन बर' हारिनि जायजों जोङो सिनायथि मोननो हायो बे बाथौ धोरोमनि दिनै गायसननाय बा नैथि मंगलबार गोथार सान। बे गोथार सान नैथि मंगलबारखौ रेंमा बियाब बाथौ गौथुमा जयन्ती बर' रंजालि नगराव दिनै खुंफुंदों आरो बे खुंफुंनाय हाबाफारियाव बिथांमोना गाहाय आलासि महरै सुरभतार बियासनि एमएलए बिश्वजित फुकन बिथांखौ लाबोदों आरो बिथाङा आसाम दर्शननिफ्राय जा रां अनसुंथाइ होदों बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। बेनि लोगोसे आं फोरमायनानै मोजां मोनगोन बर' कछारी गावहायुं खुंथाइनिफ्रायबो देग्लाय 2024-2025 मायथाइयाव जोङो 8 लाखनिबो बांसिन रां बेहाय होनायनि इतिमध्य जों एअपि थिग खालामदों आरो बे गोथार बाथौ सानाव फैनानै आङो बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं दिनै जासिदों। आं मिजिंथियो दिनै जितु बे ओनसोलनि बाथौ धोरोमनि रायजो राजाफोरनि नुजाथिफैनाय बेनि जे माने समायना जे आब्रुथियै बेयाव खुंनो नादों बेयो जोंनि बर' हारिखौ जौगाहोनायाव गोबां मदद होगोन। लोगोसे जोंनि बे माने थांनाय 2018 बोसोरनिफ्राय जितु आसाम सरकारा बे दिनैनि सानखौ मोनसे माने गनायथि होनानै बाथौ सान बा बाथौ धोरोमनि गोथार जोनोम सान हिसाबै होदों। आं बेनि थाखाय आसाम सरकारखौबो दिनै साबायखर जासियो आरो गासैबो बाथौ धोरोमनि रायजो राजाखौ आं बे खाबुआवनो आंनि सिबिनाय मोजां मोननायखौ जासिनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनि साना जोबोद गोथार सान बाथौआरिफोरनि थाखाय। दिनै गोथार मंगलबार सानजों लोगोसेनो दिनै गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानखौ दुलाराय बुहुमावनो बर' माहारिफ्रा सिबिदों। बे लेखायैनो जोंबो रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुम जानानै बे गोथार सानखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। दा बे हाबाफारि बादियै जोङो गिबियावनो जोंना हाबाफारि बादियै जोङो थानसालि फोसाबनायनिफ्राय लानानै धोरोमारि फिरफिला बिरहोनाय गोथैसि बावनाय आरो बेखौ बे गोथार सानखौ लोब्बा लानानै जोङो मोनसे गेवलां मेलनिबो हाबाफारि लादों। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि सुरभतार हालामनि हालामगिरि मानगोनां मुस्रि बिश्वजित फुकन बिथांखौ जोङो खावलायदों। जों खावलायनाय लेखायै बिथाङा जोंनि गेवलां मेलाव नुजाफैदों आरो लोगोसे बे गेवलां मेलखौ जोङो बेखेवनो थाखाय जोंनि बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि जोंनि इएम मानगोनां प्रदीप स्वर्गियारि सारखौ जोङो खावलायदोंमोन। बे लेखायैनो बिथाङा नुजाफैनानै जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होलाङो आरो बेजों लोगोसे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि लादों जोङो। बे हाबाफारियानो जाहैबाय दुलाराय बुहुमनि गासैबो जिब मुलुगनि गासैबो जिबफ्रा जाहाथे गोजोन खौसे अनलायलायनाय गासैबो जयै बुहुमाव थांनानै थानो हायो। बिनि थाखाय जोङो 500 एबा 500 साखि फोजोंनायनि जों मोनसे हाबाफारि लादों। बियो दान्दिसे समनि उनावनो जासिगोन जोंनिया। आरो आं नैबे समाव आं मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे फोसावनो सानदों। जोङो बुहुमाव थांनानै थानांगौब्ला जिखि जाया मोनसे हारि, जिखि जाया मोनसे धोरोम, जिखि जाया मोनसे हारिमुखौ बजबनानै लाबानो जोङो बुहुमाव थांनानै थानो हायो। नाथायबा जोङो मोनसे हारि एबा मोनसे फोलेर हिसाबै थांनानै थानांगौब्ला जोङो जोंनि गावनि आंगो सोरजि धोरोम हारिमु आसार खान्थिखौ जोङो बजबनानै लानांगोन। अब्लासो जोङो बुहुमाव थांनानै थानो हागोन। मोनसे बर' माहारि बर' फोलेर हिसाबै जोङो गनायथि मोननो हागोन। आं बेखौनो दिनैनि बे गोथार बाथौ सानाव बयनिसिम आङो खावलायगोन जे गासैबो बुहुमनि गासैबो बर' हारिफ्रा बाथौ धोरोमखौ बजबनानै लानांगोन। बाथौ धोरोम बजबनाय माने बर'आ थांनानै थानाय, बाथौ माने बर' माने बाथौ।
बेखौनो आङो बयनिसिम खावलायगोन। नोंथांमोननि बियाबाव बेसेबां थानसालि बा गामि? जोंनि बियाबाव गासै जोंनि रेंमा बियाबनि सिङाव गासै 19 थानसालि दङ। गामि आफादनि मोनफ्रोमबो 19 थानसालिनि आफादगिरि बिथांमोनहा दिनैनि नैबे गोथार सानाव जों रेंमा बियाबनि फिरफिला धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसेनो जोङो गासिबो बियाब आफादनि फिरफिलाखौबो बिरहोनाय जादों। बिथांमोनहा फैनानै जों गासै मोन 20 फिरफिला दिनैनि बे गोथार सानाव बिरहोनाय जादों।